जानाय नंला गाइसमेन फानाबा सोरबा बायोबा अभी मजा आएगा ना भिड़ो मानो होनोबा हौवायाबो होनो हाला नालाय होनो हाला नालाय हौवाया बेखायनो सोरबा बायोबा तू समझा हाँ नै लोगोफोर बाजैया फाननो ओंखारबाय लोगोफोर फाननो सोर बायगोन एकदम फैसाखौ रेडि जानानै था लोगोफोर आरो लोगोफोर मा होनबावदो बिथांनि बाजैनि आदाया होनो हालानो बोरै जागोन दे होनो हायाबा बोरै जागोन मानोथ' हाबा खालामखो ना लोगोफोर हाबा जानो होनो हायाबा बेसे लाजिथावना खोथा ओमफ्राय सना रुपा होनो हाला नालाय हौवाया बेखायनो केकनिखौ फानसै आरो लोगोफोर नोंथांमोना बे बाजै भिडिअ सोमोन्दै मा बुंनो लुगैयो लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर आरो नोंथांमोना आं चेनेलाव दांबाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर